खुलुमबाय बयखौबो अनजालि दैमारिया सासे फैलार दैदेनगिरि बे बाथ्राखौ खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों रबिन्द्र बसुमतारी बिथाङा। रबिन्द्र बसुमतारी बिथाङा बिनि अनगायैबो खौरांगिरिनि सिगाङाव गोबां बाथ्रा बुंदों। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन। दा बिनि सिगाङाव नोंथांमोना नैबे सुंद' आपडेटखौ नायनानै लाग्रोलाय। जों थैगोन अब्लाबो बिटिसिखौ रैखा खालामगोन। बिटिसिखौ बासायनांगौनि सार्थआव जोङो दिनै सान हर खामानि मावबोगासिनो दङ होननानै खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों कास्टम बसुमतारी बिथाङा। जों थैगोन अब्लाबो बिटिसिखौ रैखा खालामगोन। बिटिसिखौ बासायनांगौनि सार्थआव जों दिनै सान हर खामानि मावगासिनो दङ। जों थैगोन अब्लाबो बिटिसिखौ रैखा खालामगोन। बिटिसिखौ बासायनांगौनि सार्थआव जों दिनै सान हर खामानि मावगासिनो दङ। बे बिटिसिया गोबां मुंख्लं जानायनि उनावसो मोननाय बिटिसि। बे बिटिसिखौ जों खोमानो हाया। ओंखायनो जोङो बे बिटिसिखौ बासायनो थाखाय जोङो सान हर रायजो राजा बिथांमोनखौ खावलायदों। बिटिसिया थांनानै थायोब्लासो फिसा हौवा फिसा हिन्जावा साख्रि मोनगोन। बिटिसिया थांनानै थायोब्लासो हाया रैखाथि जागोन। बिटिसिया थांनानै थायोब्लासो जोंनि सिनायथि जोंनि राव हारिमुआ थांनानै थागोन। ओंखायनो बिटिसिखौ बासायनांगौनि सार्थआव जोङो सारा बिटिसियाव गिदिंबाय थादों। आरो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि सानस्रि आरो सान्थौ बिटिसि ओनसोलाव जौगानाय नांगौ। बिटिसियाव सान्थि नांगौ। आरो बिटिसिनि साफ्रोमबो मानसिफोरनि जेंनाफोरखौ सरकारा जेरैबायदि हायो सरकारनि मददजों साफ्रोमनिबो मानसिफोरनि जेंनाखौ जों सुफुंनो नांगौ। बिटिसियाव जौगानाय नांगौ। आरो बिटिसियाबो गुबुन गुबुन हादोरनि जेरै हायद्राबाद, मुम्बाइ, दिल्ली, गुवाहाटी, कलकाताफोरा जेरै जौगानाय जाहाथे बिटिसिखौबो जों बेबायदि जौगानाय खालामनो हायो। जाहाथे बिटिसि ओनसोलावबो गुबुन गुबुन भारतनि मानसिफोरा बिटिसियाव जाहाथे बेमार नायजानो थाखाय जोङो बिटिसियाव बेस्ट हस्पिटाल जों लुनो नांगोन। मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि लुबैनाय बेनो बिटिसियाव बेस्ट हस्पिटाल जेरै चेन्नाइआव मानसिफोरा बेमार नायजानो थाङो बिटिसियाव जाहाथे जोंनाव बेमार नायजानो फैयो। जेरै दिल्लीआव शिलंआव मानसिफ्रा फरायनो थाङो बेस्ट इडुकेसन दं होननानै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव जोङो बिटिसियाव बेस्ट इडुकेसन इनस्टिटिउसन गायसननांगोन जाहाथे जोंनि फिसाफ्रा फरायगोन बिटिसिनि आरो गुबुन गुबुन मानसिफ्रा बाख्नायनो गोनां जायो। थां बिटिसियाव बेस्ट हस्पिटाल दं। थां बिटिसियाव बेस्ट इडुकेसन इनस्टिटिउसन दङ। थां बिटिसियाव बयनिफ्राय लंगेस्ट ब्रिज मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा रुरेल एरियायाव लंगेस्ट ब्रिज आइ दैमानि सायाव चिरां डिस्ट्रिक्टआव गंसे नङा गंनै दालां लुदों। बे मोनसे हिस्टरिक नङा होमबा? ओंखायनो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि सानस्रि आरो सान्थौ बिथाङा बिटिसिनि जौगानाय आरो बिटिसियाव सान्थिखौ लुबैयो आरो हा आरो बिटिसिखौ रैखा होनायाव बेनि थाखाय जोङो लाइमोन बिपिएफआ सान हर खामानि मावदों। नोंथांखौ बुङो गोबाङानो सानसे समाव बिथाङाबो सासे फरायसा आफादनिमोन। नाथाय दिनै नोंथाङा बबे कनसेप्टजों बबेखौ क्लियार प्रेसार नुहुरखो मानो थाखाय बेबायदि फैनानै बेबायदि पलिटिकेल एंगेलाव इनभल्भ जानो बुंनो गोनां जाखो? नङा, साफ्रोमबो मानसिनि आइडिअलजिया जोंहा बिटिसिखौ रैखा होनाय। दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि सिन्थाया बिथांनि सिन्थाजों जोंनि सिन्थाजों गोरोबदों। मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि साननायजों जोंनि साननायजों गोरोबदों। ओंखायनो साफ्रोमबो लाइमोनफ्रा जाय जायनि एमएलए मन्थ्रिनि बंस नङा जेनेरेल मानसि आं बादि कमन मानसि जोंहानि न'खरावथ' आफानिबो आफा रावबो जा वार्ड मेम्बार जानायानो गैया, पन्सायत प्रेसिडेन्ट जानाय गैया, बिसिडिसि चेयारमेन जानाय गैया। ओंखायनो जों होनदों जों नन पलिटिकेल फेमिलिनि मानसि नाथाय जोंहा समाजाव खामानि मावनो लुबैयो। सोरबा जुदि नन पलिटिकेल फेमिलिनि गथ'आ जुदि सेंग्रा सिख्लाफ्रा सानो आंहाथ' एमएलए मन्थ्रि कन्ट्रेक्टारनि बंस नङा आंखौ सोर अनगोन आं बोरै समाजनि खामानि मावनो, अब्ला नोंजों हाग्रामा महिलारि सारा दङ। नों जुदि समाजनि खामानि मावनो सानोब्ला नोंखौ हाग्रामा महिलारि सारा अनगोन। आं जेरै समाजनि खामानि मावनो मोजां मोनो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा खामानि मावनो थाखाय जोंनो सुबिदा खालामना होदों। ओंखायनो जों दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारजों दङ। बे सभा जादोंब्ला दिनै बर' सुबुंफोरा गोबां बुंदों माने न्यायखौ मोननो हाया। लास्ट रिसेन्टलि डिम्बेसरनि बेला आरो बिदि सेरेनि गोबां बेफोरबायदि इलेक्सन सोलिबाय थादों नाथाय जेबो न्याय मोननो हाया, प्रटेक्सनखौ मोननो हायाखै होननानै पाब्लिकआ उद्रेसाबाय थादों। बेनि बेलायाव मा बुङो? जोङो होनदों मिथिबायना, लिडारा मोजां जायोब्ला नोंनि लामा दालां जागोन। लिडारा मोजां जायोब्ला नोंनि दुखुखौ शेयार खालामगोन। लिडारा मोजां जायोब्ला ओनसोलाव रायजो राजाया जेंना मोननाय नङा। दिनै लिडारा थिग नङा। ओंखायनो दिनै जेबो मोनाखै, ना फरायसाफ्रा साख्रि मोनदों, ना सोरबा न्याय मोनदों, ना भेन्सार स्कुला सरकारि जादों। ओंखायनो लिडारा मोजां जानांगोन। जाय सासन खालामदों बे मोजां जानांगोन। ओंखायनो दिनै रायजो राजानि दुखुआव जाय इउपिपिएलआ दैदेनदों बिथांमोना रायजो राजानि दुखुखौ जेबो केयार खालामा, सेंग्रा सिख्लानि दुखुखौ जेबो केयार खालामा नङा होमबा? दा ओंखायनो बै केयार खालामै सरकारखौ
जोंनि बिटिसिनि रायजो राजाफ्रा रागा जोंनानै दं, जार्नालिस्टफ्रा रागा जोंनानै दं, फरायसाफ्रा रागा जोंनानै दं, मास्टारफ्रा रागा जोंनानै दं, कन्ट्रेक्टरफ्रा रागा जोंनानै दं। बे रागाखौ फिनानै दोन, फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव बे रागाखौ नोंथांमोनहा बिपिएफखौ भट होनानै देरहाहो, अब्लानो बिथांमोनखौ नोंसोर फेजेननाय जागोन। एडिआरनि साख्रिनि बेलायाव मा बुंनो सानो? बिटिसिनि जिखिनि जानो गोनां बे स्टेटआव थांबाय होनना बुंदों, आरो बे सेलेक्सननि भटआ माबोरै जागोन बेखौ गोबां सिन्था खालामदों, मा बुंनो? प्रमद बर' बिथाङा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बिटिसि एकर्डनि गेजेरजों CSB सेन्ट्रेल सेलेक्सन बर्ड दानानै होदों। बे सेन्ट्रेल सेलेक्सन बर्डखौ 3 सोबागारा बिथांमोना सिमफायनो नागिरदोंमोन आरो बिथांमोना सेन्ट्रेल रिक्रुटमेन्ट बर्डसो खालामनो नागिरदोंमोन। दा दिनै हाग्रामा महिलारि सारखौ बिथांमोनहा मेगन सानानै CSB बेखौ रिकगनाइज खालामालासिनो सेन्ट्रेल सेलेक्सन बर्ड दानो नागिरदोंमोन, लास्टआव हायाखै। दा CSB आनो जाफिनबाय। प्रमद बर'नि अहंखारनि थाखाय, प्रमद बर'नि गोजौ थाखोनि माने फिउचारखौ बिथाङा बुजिस्लाबनो हायैनि थाखाय, बिथांनि अहंखार आरो बिथांनि गोजौ थाखोनि साननो रोङैनि थाखाय जोंनि बिटिसिनि लाइमोनफोरा बे 4 बोसोर 5 बोसोराव साख्रि मोनाखै होननानै आं सानना लायो। नाथाय दुखुआ नैबेहायसो, आं रबिन्द्र बसुमतारी हिसाबै आंखौ बे गोदान पार्टियावहा जयेन जादों होननानै बुंनायखौ आङो गावखौनो बिराद दुखु मोनदों। खारन आं सानदों बिथां अनजलि दैमारिनि दैदेननाय बे आफादखौ बुङालासिनो बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिखौ बुंबा आं एसे गनायगौमोन। मानो होननानै आंहा अनजलि दैमारिनि दैदेननायाव जेबो बिसास गैया। खारन अनजलि दैमारिया सासे फैलार लिडार बर' हारिनि थाखाय। खारन बिथांनि मावलांनाय जिखिनि खामानि जों नुबोदों, बिथांनि बे मावलांनायाव जोङो खुनु दिना देरहानाय नुफेराखै। आरो बेनिखायनो बेबादि फैलार दैदेनगिरिजों कम्पेयार खालामनानै जोंखौ बे आफादाव बे पार्टियाव हाबदों होनना बुंनायावसो आं बांसिन दुखु मोनदों। खारन जों सानो अनजलि दैमारि बिथाङा जि मोनसे पार्टि दादों, डेम'क्रेटिक राइटखौ लाना दादों, नाथाय बेसेबां साक्सेस जागोन जोंहा सन्देह दङ। आरो बिजोंहाय जोंनि ओनसोलाव राजनितिक मोजां बिसार होनो हागोन होननानै आंहा फोथायनाय गैया। बेनिखायनो बे गोदान पार्टियावहा आंखौबो जयेन जादों होनना बुंनायखौ आङो माब्लाबाबो गनायनो हाया। आरो आङो जाय बुंग्रा बिथांखौ आं धिक्कार होदों आरो आयेनगत भाबै बिथांनि सायाव बिसार खालामनो थाखाय आङो आयेनखौ खावलायदों।